सानसेयारि बड'सा खौरांनायनि दिनैनि थामहिनबा 28 नभेम्बरनि बिसानाव सोर सोरनि लिरथिया थुनलाइयारि आयदायाव सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। अदालगुरिनि निजोम बर'नि गोसोनि राव, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि सोमोन्दो, बाक्सानि रैदोम बर'नि अराय बोथोरनि, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारिनि मिजिङाव गैयामोन, बाक्सानि सबिराम बर'नि सिरियै गोजावलांदों, थमास बसुमतारिनि गोसो थोनाय, चिरांनि उजा बड'सानि रजे नों आंनि आरो बाक्सानि सन्तोष रामसियारिनि सिनायै अनजालि खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।